लोगोफोर आं दायो टाउनाव थांनो ओंखारदों मानो होनोबा मानि थाखाय थांगोन होनोबा नायदो फिसालानि खानाया जेंगावगाव जाथारबाय बेखौ एसे गारहैनोसै सिननानै नै अबस्था गैला बिराद गोलाव गोलाव जाथारबाय खानाया बेखौनो आङो दसे टाउनाव थांनानै गथ'खौ पार्लाराव सोनानै खानाय सिनहोनोसै आरो मा ओमफ्राय गाइस आङो बिबोनांखौ नेगासिनो दायो माने आंना हासबेन्डआ दिनै दोनलांनो सोलाबा नालाय ओमफ्राय सासे बिबोनां जायोना बे देरहा होननायखौ आङो दायो लेंहरदों नालाय आं बेखौनो नेगासिनो आरो दायो बे फैसान्दि दसे नेनोसै लामाफ्राव ओमफ्राय थांसै आरो ब्लडनोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आमी जायबेन ओया आ गया हीरो आ गया मेरा हीरो आ गया जायबेन लोगो आंना देरहासो नै दिनैना खानाय सिननो लांनो नोंहा मालाय माथो मोजां सिनथारबाय माला सिनखो बा हेन्डसाम नुदों माथो थ' गाखो आंबो गाखोनोसै आंबो थांसै गुरनोसै थांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो इबोनो माबा होफैदों आंहा स्ट्रेटनार रावबो गैया हाबबाय थाला जोङो थौदो थांसै ओइथिं गिदिंसै ओमफ्राय जोङो दायो गाबोन गुवाहाटियाव थांगोन नालाय जोङो ओमफ्राय गस्ला गांसे नायहैनोसै जोङो दिनै सेटारडे हाथाय दङ सुनिबार हाथाय नालाय दाम खमि गस्ला बायनो नागिरदों आरो ना बाजारावसो हाबनोसै दिनै दखानाव हाबबाय थाला ने थेख्ला थ' दंना गैलाथाय मोनालाय बेलासिबायना ओमफ्राय दखान दंबाथ' मोनगोन गैयाबा मोननाय नङा बुधबार बाजारावसो गिदिर जायो बे हाथाया ओमफ्राय दिनै सुनिबार हाथाय नालाय दिनै बारा दखान गैया आरोना गस्ला दखानानो गैलान्दां थेख्ला हा बर'फोरनियावसो गस्ला गांसे लाबाय आं नै फैद' गाबोन गानलांनो थाखाय गस्ला गांसे लाबाय नै मोनसे गाबोन गानबा नुसिगोन देखायथ'ला आङो लानायखौ गारिया जोंना औ बैयावसो दोनदोंमोन नामा बावलाबायखायो जों बै गोजौनि सेलुनाव हाबसै दायो फिसालाखौ खानाय सिननो थाखाय जोङो सेलुनाव हाबनोसै आरोना सफैबाय फैद' गोजौआवसो नै गाखोलांसै जोङो हमथाहरनाङाब्रा आथिङाव बाहेरनि लुकखौ नायदो जि समायनाखा नेहा खानाय सिननि फिसालाखौ हाबजेनबाय नै जोङो दायो सेलुनाव मा खालामनो माने खानाय सिननो बिनि फिसालानि इउटिउब जाखाबाय फिसालाखौ ओं थाब बानायनो माने गथ'खौ खर' लोबगोरनो बिराद गिदिर जायोना मोनागोन बे सिनगोन हा गोबाव लागोन होनबालाय आं थांसैहाय फैगोन र' उनावहाय आं गाबोन गुवाहाटियाव थांगोन बिनि उनावहाय फैगोन आं बेरायहैगोन ओरैनो ब्लग बानायनो
होमबा जों थांफिनसै दै गोबाव जागोनबा मोनागोनबो ना सुनो था बेनो एनडि ब्लगा बेनाबो चेनेल दङ एनडि ब्लग ने अरिजिनेल नामखौनो लानांगौ एनडि ब्लगा बेनो साबस्क्राइब खालामना हो बेनि चेनेलखौबो थादों लोगोफोर खानायखौ दानो सिननो सोलाबो नालाय ओमफ्राय जोङो दायो थांफिनसै ओमफ्राय बेलेग सेलुनाव नायहैनायसै र' गोबावबो नेबाय थानो हाया ना मोनाबाय ओंखायनो फैदो थांसै Sudah, mari. Ayah, mula gwdan nama. Maaf, Gosla. Soर मोनलाय नोङो? लाजदों फिथाइ गैया आंखौ लानो आंजों आइ बो थांनाय मा थाङो थांसै थांसै गमनि खाथिथाराव सिनबाय सिनाबा गैला गमनि खाथिथाराव खानाय सिननो फैनायानो खानायखौनो सिननो मोनासै कास्टमारनि थाखायनो कास्टमारानो बिराद बुरजाखाना ओमफ्राय नेनो बाबाय जोङो आरो नेबाबो मोनागोन नालाय ओमफ्राय जोङो दिनै सिनना होआसै आरो गथ'नि खानायखौ ने थेख्ला नों मा जामारगोन ओमफ्राय नै जोंहा बिबोनांनि हौवाखौबो लोगो मोन्दों होमबाबो साहा लोंहोनो नागिरबाय जोंखौ साहा लोंसै दायो जमानो ने स्पेसियेल साया स्पेसियेल साया स्पेसियेलखा बिराद गोथावखा साया गोथाव मरि मालाबा गोथाव जाफिनसै लेंबोनायनि ने सायाबो लोंदो नोंहा जाला जेबो दे जादों होमबा नों साहा लोङा दे टाउनाव फैनायनि जेबो खामानि जायासै ना जाय खामानियाव फैदोंमोन बे जायासै खामानियानो दिनैहाय होमबाबो जोङो एसे साहा लोंनानै थांसै आरोना माला जाला लोंगासिनो दे लोंना होदो मालाबा गोथाव जाफिनदोहाय दोनबोनायनि दे मालाबा गोथाव जाफिनो पकराफोरखौ जोङो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर बाय बाय